आरती ब्लॉक नि अंदर सिनी हातिराई बारी हायर सेकेंडरी बा हाई स्कूल तावसों मेडिकल कैम्प दिनी फुं 10 नि सिनि स्टार्ट खालिबाय रो ताबो गुसोलाय दंखो बरफ भलाई के जों दिनी ओ हेल्थ कैम्प बरफ गोबां 10 नि सिनि रो नि गोसों सिनि पेशेंट रो उगिनाय जाय रो सफायका ताबो साइडा क्रॉस था साइडा बारन का सार साइडा दिगि थां दंगो ताफानो बरफ गोबां मा सिनि रो ताबो हुनाय जाय दंखो कोन तो इस गलाय कि दिनी खाते जे गामि आम साइगो सिरि ब्रो गामि आम साइगो साख खाने प्लाई दंखो नाजरि मै फासालो तेबरनि ट्रीटमेंट नि बेबाग नांमानि तेबरो दियालो तंमानि बागै बाक्सा थाङै माया बाक्सा कम्युनिकेशन बा बाक्सा सामायन बागै थांमाया मा हाके पाराव गोबां हेल्पलाइन जातिनि जों मानथा जों प्रेसक्रिप्शन 750 दङ मानि 750 पाइ सिताबो दै 200 प्रेसक्रिप्शन जों मातो बलायखिथा आबनि बागै जों नुकारो दिनि प्राय ताबो गतै बिसोर खानि तो सिया को ताको ननि रो मुक दङो जत डिपार्टमेन्ट अरो दिनि 8 डिपार्टमेन्ट जत सिलाय खातम जग नै खांगे सिने अरो 8 डिपार्टमेन्ट जत स्पेशल डॉक्टर बाइखलायि सकतिन अरो हेल्थ कैम्प खाइजो एगो हेल्थ कैम्प खाइजोमन तो आगे बसागो पुलियानो जों सागातिनि बसाखिनाय TRPC बाय ते सिने ऑल डॉक्टर एसोसिएशन ते हेल्थ फैमिली वेलफेयर हेल्थ नि ते अम हाइके जों जत जुवालि गैनो ओ हेल्थ कैम्प न खाइजो ओके जों बेलायखनो जतनो हामबाय मारगो दैमा खाथङो मुदि 9 years गब जों कामि आमसाय बिसिं थाङै सिनि तिब्रा हास्तेनि ब्रक द फारुनि बिसिंगो जों ओमथाय के साखामनि सेब्रै मामानि बागै बेलायखे खाथङो दै जों 9 years मुदि गबनि अकेजनो तगिनि जों तिनि ताव हेल्थ कैम्प खाइ दङो दै बसगाङो खाइफिनाय जे जागाव सिनि इंटेरियर एरिया रिमोट एरिया जे जागाव सिनि डॉक्टर मान थगिया थां फाइ इं थगिया जे जागाव सिनि बरग बियालनि तलागो दङो अमति हाइरगोनो जों हेल्थ कैम्प खालायनाय ते अब हाइके जों बसगाङो दैबो खाइफिनाय आबनि बागैनो निरग मुखना दिनो रनिगो मेडिसिन सिनि खरगनि डाक्टर ऑर्थोपेडिक निबो खरगनै ते चाइल्ड निबो हाइनो स्पेशलिस्ट गायनो स्पेशलिस्ट आई स्पेशलिस्ट अब हाइके सिनि बेबाग स्पेशलिस्ट डॉक्टर टीम खाइगे जों रनिगो दिनि सिनि पारानि हामारिनि हामख्राइनि बरग बागै स्टेप सुजुगय दङ ते कायसा दैबो खना थगमनि बा ते बेलायखनो खातङ मानि कक जों अरनि लगे एक्सटेंड खाइखा जे सिनि बरग बाक्सा जों गनो तमा होनाय साख हामिया बबा अथवा नाथं अथवा याथि हामिया आबनो जों डाक्टरि बासा बाय खांखे तो बिकलांग अथवा जों तामसिनाय दिबां हंजो बाना दिबांग इनका आबरगनो बहायनो सिनि गामि आम साइगो सिनि दिबांग रो थाङै नायजागै माया सर्टिफिकेट माया बरक हाइने कलाई दंगाय जागो बरनि सेफ सुजु जेता गभर्नमेन्ट अपॉर्चुनिटी दंमानि बरक बाता बा पेंशन मानानै दंमानि आमरक मायां दंगाय जागो बरनि सर्टिफिकेट करिनि बाङै जों गनाबो दिनि हेल्थ कैम्प सिनि सीएमओ बाय सिनि हेल्थ सेक्रेटारि बाय सालायगै दिनि और एंगेज खाइबा मानि बागै सिनि और दिनि सफायका और नियो ताबक जरातै 11 जना सिनि बिकलांग और निगो फाइगे अटेंड फाइका चेकअप खाइजाका ते बरनि ताबो तो डिजिटल नि ता डिजिटल वेबरनो सर्टिफिकेट within 14 by 15 days ni bisinga borok rozari जों जतो चेकअप खाइका दै जों नुकजाखा आरो 60% नि एबा borokनि आ सर्टिफिकेट borokनि हामियानि मानजाखा के जों आरो साइमाने जे 60% नि एबा जदि बरनि बिकलांगनि अब तंखां खांखेने बरक जे कुनो सुजुग सेफ मानै माने गभर्नमेन्टनि पेन्सन बात आरो जे कुनो जागाव इका अब दे हाइक्लाइगे बरक नाइजाक जाया बरनि सर्टिफिकेट करिनि बां माया तंगनि बरनो सोंथिनि अब हाइक्लाइगे तुबै फैमानखा इका अब हाइखेने दै बोसों और निगो दै कैसे एंगेज खाइखा जे जिनि आयुष्मान भारत बसिनि बरक गोबां माया ताबो खाइजे गोबां तंगाय जागो बिथि प्राय 5 लाख ने आन्दार बरनो ट्रिटमेन्ट खाइना गफियाबा ओ ट्रिटमेन्ट जों सिनि आयुष्मान कार्ड करिनि बागै बाक्सा नाजामाया बासो आयुष्मान कार्ड दंखना नानानि नंया दिनि और संगाबनो बे एंगेज खाइका जारा सिनि आगे बुमुं लिस्ट जों जा अथवा आयुष्मान कार्ड करिखो अब हाइनाव थाङै बरनि आमात स्लिप रेजा आमते हाइरनो बसं तिनि और लिस्टेड खाइ बरना आयुष्मान कार्ड दनानि व्यवस्था खाइजाखा निका अब हाइकेने जों बेलाय के खातङै सिनि सीएमओ सिरनजित डॉक्टर तेसिनि और ने एसटीएमओ तिनि बरक बेबाक और निगो लीड गाइड खाइगै जों जे ऑल त्रिपुरा डॉक्टर एसोसिएशन ते हेल्थ फैमिली वेलफेयर ने होइते जों गर कोऑपरेट खाइगै जों TRPC निगो महायके अर्गानाइज खाइगै सिनि कामि आमसाइगो सराय खुलाय अक्रा साक्रा बोरै जतनि साखामनि बागै जों अब ताबो खाइख्लाइ सेफ रय दङ बेका अबननो जों जतनो साख्लायनाय जे जागाव सिनि डॉक्टर थां थगिया मान थगिया हाकसालो थाङै नाइजगै माया अमति हाइरगो जों अब हाइके तेबो सेफ रलायनाय मोदी जी इंडिया गो सिनि बरक रगनो सुसाइस्ट तननानि बागै हेल्थ के तननानि बागै
Ayushman Bharat sudah ne free treatment ni bagai scheme keluar roka. Pia bah scheme nasi ni borok nazagai maya tunggu baksa nana ni ring ya tunggu. Abne bagai seng baik kan. Ini doktor Agartala ni hoite GB hospital ni hoite ongkari pagai omti hai kami bising ok lagi seng health care member health ni bagai seng opportunity rohi tu. Joto na hambai angka kaigen rok tei bo amno sigai tei bo khatangai bus kani je kuno sini TRPC by organize heja health care no nirok joto no tei bo kabang ke niroi nukuni poribar no gana gini ni borok no sak bai thang no joto naijak nani nirok tei bo sep na hari manai tei kaisa kobong narga seng jeta organize khai tongmani joto special team special doctor no tei seng tamhonai sak khamni seba roi tong abni bagine kami tongnai rong no kobogo omati hai nogo phagi kami kasagai special doctor by kaisa naijak ni busuk khorsa kha busuk somoy nang busuk je kothin abona sini paragan ago mapro ni joto no sak thari je jaga o TRPC organize khai tongo othoba sini health camp sini free health camp khai tong honi ni rok khanga apro joto na sak khamni sepna bangai bo ni rok kobok jaga joto no hambai the Moody Gov India 9 years Gov long day.